खुलुमबाय बयनिसिमबो। दाना बे समावहाय जों मिथियो दिनैहाय 2023 मायथाइनि 8 मार्च थामहिनबा दिनै आइफवालि गोदान ब्रिजखौहाय दिनै बेखेवसिगोन। बेनिखायनो दानि बेयाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा बेयाव सफैबाय आरो दानि बे समावहाय बे दालांखौ बेखेवनो थाखाय थाम-थिम जाबाय। दानि बे समावहाय सारा बे खाम्फाखौ बेखेवग्रोनाय जाहैबाय। नोंथांमोना नायनो हागोन नैबेयाव सारा बेखेवबाय, अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय आरो बे अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि उनावनो मानगोनां प्रमद सारा दानो बे समाव दिनैनि जे मेन थांखि बा बे दालांखौ बेखेवनाय बेखौ एसे उनाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दानि बे समाव अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनाय जाबाय। बेयाव बिटिआरनि चिफ प्रमद सारजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरबो दङ। दानि बे समाव सारा बे अन्थाइ खाम्फाखौ बेखेवखांनायनि उनावहाय दानि जयै बिथांमोना सामादिफोरनि गेजेराव फट' लागासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन गोबां सुबुंफोरनि थुबुर जानायखौ जों नुनो मोनदों। दानि बे समाव सारा बे समाव सामादिफोरजों फट' लानायखौ जों नुनो मोनदों अन्थाइ खाम्फानि सेराव। नोंथांमोना नायनो लोगो लोगोनो सारा बे समाव इथाखौ हास'नाय जासिगोन। नोंथांमोना नायदो फिथाखौ हास'नाय जाबाय। दानि बे समाव बिटिआरनि चिफ प्रमद सारा फिथाखौ हास'नो थाखाय थाम-थिम जाबाय आरो लोगोसे हास'बाय आरो हास'खांनायनि उनाव गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव सारा ससे आगान सुरनायजों बे दालांखौ बेखेवो। नोंथांमोना नायनो हागोन बेसेबांबा समायना रमायना दिनैनि बे दिना जोंनि थाखाय बे फाथाबारि अगुरि साफ्रोम रायजो राजानि थाखाय बेयो जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा। मानोना गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनि बे फाथाबारि अगुरि गथाय रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ'जों भुगिनांदोंमोन। नाथाय दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि अननायजों दिनै बे मोजांथार दालांखौ लुफुंनो हाबाय आरो बेजोंनो गोबां बेबायदिनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय सुबिदा जागोन। दानि बे समाव सारा रायजो राजाफोरनि गेजेराव माबायदि बिबुंथि होयो नोंथांमोना नायलांदो।